Ang tu niya tu kuno information maya আর যখন আং অফিসও ফাইকাও জায়গাও 11টা সময় আং অফিস ফাইকা কিসে লেরকা তাंनि हबा जों तो अफिस फाइना जांगा सब समय ब्लॉक कवर खालायफैयो एंके ब्लॉक हाबै फाइका आंगा आं पेमेंट परम आंके और बर कुथुमना नु फाइका बर कुथुमना नु फाइका आंका आं सोंका आतिया काम बेपार दिना अफिस हने आंका बर आनो साका आपुर बर आनो सावो तिनिया जागो बर फाइ तिनि पंचायत ताबो डेपुटेशन फाइना को नि साव आंका आंगाफोरखौ साका डेपुटेशन जेहेतु ना आंका आंखौ किस्ता खालायनांगौ बा इनफरमेशन आनो माना नांगौ दा एका सानो बनानांगौ खायसे कपि नांगौ अनि बंनो आं सोंमानि सागाता आंगा ताम बै डेपुटेशन खाना आने जेहेतु जेकुनो बर जेहेतु डेपुटेशन जेरना आंका आं बाद्दो डेपुटेशन आनो रिमानो ताबे आनो इनफर्म खालायो इनफर्म खायका आंका जोंनो कपि टिटि आगरे रुवा रखांगा जोंगाफोरके डेट बरक बायना आगुबायना जों मासलम उनते हेदिनो खायसे डेपुटेशन रिमानो निता engka apro engka ang to tongsolि थांका जेहेतु पंचायत संके बर फंमाना का साबिक नाय पुलिस को बुंनो पाया engka apro का आं थांका सा आरो डेपुटेशन को एसडीपीओ सासन फाइजा पुलिस को फाइजा बर बायang जुक्ति परमोशन का engka सार आंरो जेहेतु माइकिं जंके सिचुएशन टेकनो हान्या आंबो सेफटि नांगौ आं काम खालायमान नि संका गांगा आंबो अथरिटि दंगो ताबो आंनि अथरिटि भिडिअ साना आं फुं खालायजा भिडिअ साना का आं जे बर फाइजे नु फाइ जे खानामोन आवनन साका सार ani पंचायत कायसा माइ सिचुएशन दंखा बरक मा गेदारिं जाक आर फाइखना का गेदारिं कानन बो सासलायमान का आं जे दिनि बिगिबिन बरक फाइ सार ani रो कायसे डेपुटेशन ना फ नि आं और फाइखना बायगा एक्चुअली आंका आं अबां नां खामान परं आंके सानो फन खायमान पर हाय आं एसडीपी सार थां मालके एसडीपी साना साका सार आं काम खायने सिगांनाके बनानो कायसे सिचुएशन कायसा आं बरका सल्यूशन रखा नों पंचायत ऑफिस फ्लाइट थांके दे जेहेतु नोंखौ इनफर्म समाय आंकाबा आंका आंगाफोरके पंचायत ऑफिस बद फ्लाइट आंगा आसु आं ताइ कुनो अजागा आमनि बागै रुपनि डेपुटेशन कुनो ना आं साइजिमाय बास डेपुटेशन ताहे रफाय आं साइजिमाया मिया घटना ऑफिस तामुना दं तामुया आबो बां साइमिया तामा आन डिउटिं खा आं ऑफिस फाइ हर सामुख्लाय आं हाय सामु फाइ मांका नगद थानाय ना डिउटि किन्तु और फाइ आबो खोनाबाय काने बंनि खुक्तिबो खोनाया आं केमनि खुक्ति खोनाबाया जास्ट और फाइ और जे गेदारिं मामाने आबर न खोना सुंगा आंखनो आं साइमन गाजे आं हायनो गा आबो तो आंबो साइमालिया ताम बागै बा डेपुटेशन खा गुबुन डेपुटेशन ना नाखिया जेंना देना नाखिया आबो बां साइमिया गांके जेहेतु आं सुदत आउट थांमान करंका बरक डेपुटेशन ना नाय हनि बिथांया आगो थांया जखन और बरक कबं मानु खा गांके आनिबो ऑफिस चिन बा सब समय ब्लॉक बा काज बा ब्लॉक बो काज दंबा आं तो जेहेतु आ गेदारिं और दल कुथुम जाबाय तो आनि कुनु काम काज करे आनि ऑफिस आं फाइकिया आनि ऑफिस कुथुम था थांना आं बंनो नंगखा आनि तालारना आं बंनो नय आं आनि ऑफिस तालारखा आनि ऑफिस तालार मा फंका आं थांफाकिया ओंगा आं मुखलक बसं तामा आबां कुनु सायुमाया ति सोंलिया था आसमा आनि ताइ कुनु आंखौ तो वेस्ट आगरतला डिसि नि इंचार्ज निरुद्र बर्मा महन्ता